समावहाय निउज 24 बड'लेण्डआ नैबे रंजालि बैसागोनि सेथि दिनै गोदान बोसोर सान आरो बे गोदान बोसोर सानावहाय सिनिपारा गामियाव दंफैयो आरो बे सिनिपारा गामियाव निउज 24 बड'लेण्डआ दा बिथांमोना जा साख्रि आवलाफोर रेलवे मावनाय साख्रि आवला आरो टिचार स्टाफ बिथांमोना गामिनि जा निखावरि जाफोरा हाजिरा मावनानै जाग्रा जाफोरा माने गोरिब नखर बिथांमोना अनसुंथाइ होनो नागिरदों माइरं दालि जाथि थाव संख्रि आलु बेबायदि मुवाखौ एसे सुंस'नाय थाखाय नैबे गोबाव समनि जिथु लकडाउन बे लकडाउन समावहाय अनसुंथाइ बिथांमोना होनो नागिरदों बेयावहाय गामि आफादनिनो आफादगिरि दङ बे आफादगिरिनि सिगाङाव थांनो नागिरदों आङो दा नोंथांमोना बे समावहाय अनसुंथाइ होनो नागिरदों सोरनो होनो नागिरदों जिथुनिखि जोंनि नैबे लकडाउननि समाव जिथुनिखि कर'ना भाइरासनि जाहाथे बे हाजिरा मुजिरा मावना जानायफोरनि थाखाय जाहाथे बिथांमोना बाहेरायाव गुबुनाव थांनानै हाजिरा मावनो हायाखै बेनिखायनो जोंनि 2 नं सिनिपारा गामिनि जिथुनिखि रेल स्टाफ बेनिफ्राय आरो टिचार स्टाफ बिथांमोना फोरोंगिरि आरो रेल स्टाफजों बिसोर जमा जानानै गासै निखावरिफोरनो जाहाथे अनसुंथाइ मोनसे होदों बेवहाय दालि दं आरो आलु दं बेनिफ्राय थाव दं बेनिफ्राय संख्रि दं बेखिनिखौ जाहाथे होनो नागिरदों आरो दिनै दा नैबे समावहाय दिनैनिफ्राय आरोबाव लागु जाबावबायदि लकडाउना आरो 3 मेहालागि जागासिनो दङ 3 मेहालागि जागोन दिनै नरेन्द्र मदि भारतनि नरेन्द्र मदि गाहाय मन्थ्रि बिथाङा दिनै फोसावबावबाय 3 मेहालागि आरोबाव लकडाउन जाबावगोन बे समाव रायजो राजाफोरखौ माबायदि थानो थाखाय नोंथाङा खावलायहरगोन दा बेवहाय जोङो गामियाव ओरैबायदि जोङो लकडाउननि समनि थाखाय बे कर'ना भाइरासनि थाखाय बाहेरायाव ओंखारनो मोनाखै बेवहाय रायजो राजाफोरा जिहेथुनिखि नरेन्द्र मदि जिथु माबाया सारा जाबायदि बुंहरदों बेबायदिनो नेमखान्थि बायदियै जों फालिबाय दं गामिनि रायजो राजाफोरा बेखायनो हाजिरा मुजिरा बाहेरायाव मावनो थांनो हायाखै बेखौ मानिना सोलिना दं आरो जायफोरा गारि सालायनानै जादोंमोन बिथांमोनाबोथ' न'आव बायदिसिना मावना जानो हानायनि माबा गैया जेनेबा दिहुननो हानायनि राहा लामा गैया बे गारि सालायनोबोथ' हायाखै बिथांमोना जानाया माबायदि जादों बिथांमोननो होगोन ना होआ दा बिथांमोननोबो होनाया जागोन मानो होनब्ला बिथांमोनाथ' गारि सालायनो मोनखायाखै जितु लकडाउननिफ्राय बाहेरायाव जितु ओंखारनो हाया जेला बे बेफार बानिज्य खालामनायफोराबो बाहेरायाव ओंखारनो हायाखै आरो बे गारि गुरा सालायनायफोराबो बिथांमोनाबो बाहेरायाव थांनो हायाखै बेखायनो बिथांमोननोबो होनाय जादों दा बे समावहाय सासे फोरोंगिरि दङ बिथांनिफ्राय माबा लानो नागिरदों नोंथाङा मा बुंगोन गिबि गिबियावनो गोदान बोसोरनि बैसागोनि गासैनिसिमबो गोमजा हामलायनाय थाबाय आरो जोङो दिनै बे माबायाव रेसन राननाय बा जाग्रा मुवा राननायाव जोङो गासै फोरोंगिरि माबानिफ्राय जोङो 7 दङ ओमफ्राय रेलवे डिपार्टमेन्टनिफ्राय जों 7 मोननो हादों जों गासै 9 जन 2 नं सिनिपारानिफ्राय जों गासै 9 जन दङ बे 9 जना दिनै गोरिब बा जायफोर दुरिद्र होनना बुंदों बिथांमोननो जोङो बे माइरं रेसन कार्ड माबाखौ राननो होनो जों आखायाव लादों जों बेनि गेजेरजों जों गोजोननाय मोनदों जोङो जाहाथे बिथांमोनखौ जों सहाय खालामनो हादों मदद खालामनो हादों बेखिनियानो गोजोन्थों लकडाउन समावहाय बिथांमोनखौ थानो माबोरै थानांगौ बेखौ एसे फोरमायना होयो जोंहा सरकारनि फारसेनिफ्राय जोंहा मोनसे माबा होखानाय दङ नेमखान्थि होनाय दङ लकडाउनाव माबायदि थानांगौ बा कर'ना भाइरासनिफ्राय माबायदि जानगाराव थानांगौ माबायदि माबा जानांगौ साग्रि जानांगौ बेखौ होखानाय दङ बेखायनो जों गासै रायजो राजाफोरखौ बेनि गेजेरजों फोरमायदों जे खावलायदों माने जाहाथे सरकारनि रुल एन्ड रेगुलेसनखौ फालिना जों जाहाथे बे गिख्रंथाव बेरामनिफ्राय जाहाथे गोजानाव थानो हायो बे समावहाय दिनै बिथांमोना रेसन राननो नागिरदों बे रेसन राननाय समावहाय केमेरा पार्सन बिथांखौ दिन्थिनो नागिरदों दिन्थिनो खावलायदों रेसन जा लागिरि बिथांमोना दिनै डिस्टेन्सखौ मानिनानै सोलिदों बिथांमोना आरो बेबायदि डिस्टेन्स लाखिनानै बिथांमोना मा खालामदों रेसनखौ रानदों दा नैबे 2 नं सिनिपारा गामियाव जिहेतु जों गामिनि साख्रिआवला रेलवे स्टाफ आरो फोरोंगिरि स्टाफफोरा जिहेतु जों गोरिब न'खरफोरनो अनसुंथाइ होदों जों जोबोर मोजां मोनदों मानोना दिनै नैबे लकडाउननि समाव जोङो हाजिरा मावनो मोनाखै हाजिरा हुजिरा जोंहा न'खराव गोरिब जेबो गैया बेनि थाखाय जोङो जोबोर गोजोननाय मोनदों बिथांमोनखौ मा होनगोन दा बिथांखौ
दा जोंनो अनसुंथाइ जिखिनि दालि माइरं आलु होदों बेखिनिखौ आं जोबोद गोजोननाय मोननानै बिथांमोननिसिम आंनि हाजासे साबायखर थाबाय आरो सिनिपारा गामिनि 2 नम्बर साख्रियाल मास्टरनि सहायजोआव जों माइरं मोननाय जाबाय। सोर सोर होदो बे माइरंखौ? रेलवे आरो मास्टर। दा बेखौ मोननानै बेसेबां गोजोनदों नोंथाङा? बेखौ मोननानै जों जोबोद गोजोननाय जाबाय। जाय होगिरि बिथांमोनखौ मा होनना बुंगोन दा? साबायखर होनाय जाबाय। गोजोनथों। मोनबाय दा आबौ हा हाजिरा मावना जायो आरो ना सरकारनिफ्रायथ' मोनाखै? दा बेयो साखरियालफोरा होनाय ना? सोरबा दोखथारा जों रेलाव साख्रि मावनाय मास्टरफोर रेलाव साख्रि मावनाय आरो मास्टर गासै 9 बिथांमोना नोंथांमोना बे लकडाउननि समाव माइरं रानना होदों बेखौ मोननानै बेसेबां गोजोनदों? ओइ बा बहुत एकदम आजादि जों बिदि आरो खननै खनथाम मोनबावबाथ' हागोन आरो ना थिगानो